आलारि बिथांखि नोंथांनि समाजाव गासै बेसेबांसो जोंनि बिटिआर सरकारनि गेजेरजों मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा थांनाय 17 बोसोराव जोंनि हारि माहारिनि गेजेराव गुबुन गुबुन धोरोम फोथायारिनि गेजेराव बिसास होननाया गोमालांनायनि थाखाय अनलायनायखौ आरो दाखांफिननायनि रिबिल्डिंनि थाखाय बा फोथायलायनायखौ लाबोफिननायनि थाखाय देग्लाय मोनफ्रोमबो धोरोम बाथौ धोरोम ब्रह्म धोरोम सतसंगी धोरोम कृष्णगुरु धोरोम ख्रिस्टियान इस्लाम बेफोर धोरोमारि फोरनि थानसालियावहाय गिर्जा न'आव मन्दिर न'आव मस्जिदावहाय जोंनि गेजेराव अनलायनायखौ दाखांफिननायनि थाखाय बा फोथायलायनायखौ बुरखांफिननायनि थाखाय मानव गेदेर प्रमद बर' बिथां सारा जि आस'निखौ दिनै होबाय बे आस'निनि गेजेरजों जों फोथायदों जोंनि समाजाव कुनु ख्रिस्टियान हिन्दु सिख बुद्धिस्ट जैन इस्लाम माने फारागथि गैयै मोनसे जों समाज जेन बिटिआर सरकाराव दाखांफिननो हायो।